गुड मर्निं लोगोफोर। नै आंहा दुब्लियाव साहा हैनो ओंखारलायबाय लोगोफोर। जोंहा दाबो माइ हायाखै। बोरि हाखौहाय सेल'जोंहाय दै बोखोनानै गायनो नागिरदों आरोना। बेयावनो आं साहा हैनोसै। हाजिराफोरबो दङ आरो ट्रेक्टर हालेवदों आरो सेल' बोखोदों दैसानिफ्राय आरोना। ओमफ्राय बेखौ गायगोन दिनैहाय। बेयावनो साहा हैनो थांनो ओंखारबाय आङो लोगोफोर। गिबियावनो आंनि बे दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेनि थाखाय बरायहरबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनगोन। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर अन्नानै। आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो अन्नानै साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर, जाहाथे भिडिअ लाबोनो बोलो मोनो। नै आं मनायावहाय लाखाजोब्बाय साहा, गय फाथै, बिस्कुट, दै लाखाबाय। नै खिलियावसो लादों आङो साहाखौ। ओमफ्राय मनायाव बिस्कुट, गय फाथै, दै बथल लाबाय। ओमफ्राय आङो थांनोसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो। नैबे खाथिनि दै माबानिफ्राय जाम्फैनिफ्राय बोखोनानै लांबाय आरोना लोगोफोर, नैबे मेचिनजों सेल' मेचिनजोंहाय। ओमफ्राय बोखोनानै लांबाय नै पाइपजोंहाय। ओमफ्राय ट्रेक्टरजों हालेवनानै गायसिगोन आरोना। माइया बिराद जायो लोगोफोर, बेनिखायनो खस्थ' खालामनानैबाबो गायनांसिगोन, उफाय गैला आरोना। माइ बिसङाव हाबनायसो हाबाय अखायाबा। भाद्र मासाव एसे बुरजा हागोनदां। बेबायदि लाबोलायनांगौ आरोना नै। ओमफ्राय दब्लायसे मोनबाय, गायगोरनांसिगोन आरो बेखौना, उफाय गैला। दब्लायसे दब्लायसे नेनानै हालौवाबानो उफाय गैला। नै ट्रेक्टरा नेलायनांबायसो। मारु हा नालाय दैया बुरजा नांगौ आरोना, एसेजों जाया। अखाबो एसे एसे हादों, अब्लाबो जाया आरोना लोगोफोर। बिसोरो लाबोआखै। लोगोफोर, आङो दा माइ गायना लाग्रोनोसै दै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गायगासिनो आरोना हनै आंबो गायहैनोसै लोगोफोर। आंबो जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै आइजो सिखोला। जोंनिथिंजाय दासिमबो माइ गायो आरोना लोगोफोर, दाबो गायगासिनो दङ। मानसिफ्रा हाजोबलायाखै। माने जों मागोआवहाय जोंनिथिंजायहाय दैया एसे लेट जायो आरोना लोगोफोर, दै जियायनाया, बेनिखायनो एसे लेट जायो आरोना लोगोफोर गायनाया। नै खोथिया फुग्राया जोंना लोगोफोर फुखांसै। नै जोंहा हानोसै, हाबायानो। गाबोन गायगोन नै बेखौ, गाबोन जांख्रा। औ सोरबा जायोबा फै, जानो गोसो दंब्ला। आरो हौरै निसान लाग्रा आइ दङ जोंहा। हो नै जोंना आइया हनै निसानसो लानोसैनो। दैखर दै गनायाव सोर सोर फैयो लोगोफोर? गारि सालायनाया बांद्राय जाबायनो, आइया थाबायनो हालानो जोंना। निसान लानो नागिरबाय। बेलाय जोंना आइया नै ओरै नाहरबाल एसे। निसान लानांगौ ना। एकदम दैखर दै गग्रायाव फैयोना गारिया, आइया खिनाय मानि बागदावथारो जाहैदों। खिहैनोनो हाला जाहैदों। एसे बांद्राय दङ नालाय लामा खाथियाव, बाव खिहैनोनो हाला जाहैदों। गारि साब्रुंलाङोना आजां गाजांनो, आरो दखान जाहैयो थाबायनो हालानो। ओमफ्राय निसान लानोसै जाहैदों आइया, निसान गोजा। लोगोफोर सोरबा सोरबा मिथियोबा निसानखौ एरायखादो, नङाबा जारला दंसै। बेलाय नै जोंना आइया नै बेलाय निसान लाग्राया। साबाय माया साखो? सिनस्रि जायो। मारै एथ' बुरि बैसोआवलाय मानोथो खोथिया खुबैबावनांगौ नोंलाय? हाजिरा होबानो जायो। नै जोंना ओमफ्राय खफि खर'आ फुल खफि जोब्बाय नै खर'आवनो। माथो जागोन मोजांसो। दिनैसो दुब्लियाव फैफेरदों जाहैदों। इउटुबारा खायै खायै मोनजाबाय थागोनब्रा आंनि खर'नि फैदो लोंफैला। नै ओमफ्राय बेहा बिनानावसो जायो आंनि, ओमफ्राय आंनिफ्राय बुरिसिनबायबो। बेलाय होबावसै नै आसोला, होबावबाय हनै आसोला माइ हानायनि, खोथिया फुनो हानायनि होबावबाय हनै। फिसायानो साब्रै आंहा। थान्दानो ना? मोजांनो। गोथावथार। आरामनो औ मोजां गोथाव। गोदैथार। होख्लायदो। सेलनो।